Hello friends, so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। स' माने 15 आगस्तनि एसे भिडिअ बानायदों आरो ना, कभार भिडिअ बानायदों। स' भिडिअआ माबायदि जायो भिडिअ खालामनायफोरा, स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों, आं भिडिअखौ दिन्थिलांबाय थादों। बिथिं दुब्लिफोरथिं लालाबायनोसै आरो ना, फैदो बिदिब्ला बै लकेसनखौ बिथिं लानोसै आरो ना। आयु ट्रेनालि मोनफैबाय। ट्रेनालि बै थांसै आरो ना, नेक्स्ट लकेसन बैथिं जागोन, बैथिं थांगासिनो जों दायो। केमेरामेना मानकारानो जागोन दालाय बैथिं इयालैथिं जागोन। Anjali hai, didri. Aziz. गोलोमजोब्बाय। नै ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय, सानाबो हाबहोलांबाय। ओमफ्राय बे कभार भिडिअखौ आंनि बे चेनेलावनो हगारगोन आरो ओमफ्राय स' बे भिडिअखौ 15 थारिखनि सिगाङावनो हगारगोन आरो ना। स' नोंथांमोना नायबानो जाबाय।